खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे गेदेर खौरां। नोंथाङा हाथाय बाजारनिफ्राय मोजां फिथाइफोर नुयोब्ला बायनानै लाबाय नामा? जुदि नोंथाङाबो मोजां फिथाइ नुब्लानो बायनानै लाबाय अब्ला बे खौराङा थारैनो नोंथांनि थाखाय। मानोना FSSAIआ मोनसे गोनांथार बिथोन फोसावदों। नंगौ, थालिर, आपेल आरो कमला बायदि फिथाइफोरखौ जानाय समाव सांग्रां जा। बेनि सायाव FSSAI एबा फुड सेफ्टी एन्ड स्टैंडर्ड्स अथॉरिटी अफ इंडियाआ मोनसे गोनांथार बिथोन फोसावदों। नोंथाङा हाथाय बाजारनिफ्राय गोमोन फिथाइ बायनाय समाव सांग्रां जा। नंगौ, थारैनो माखासे फिथाइ सामथाइफोरा नुनायावल' समायना एबा जाथावना जानो हागौ, नाथाय सिं बाहागोआव बिस गोनां। समायना गोमोन फिथाइफोरखौ बायनायनिफ्राय जानगाराव था। जोबोद समायना नुनाय फिथाइफोरा बिस गोनां जानो हागौ। फिथाइखौ फोमोननो थाखाय केलसियाम कार्बाइड बाहायनायखौ होबथानाय जादों। बे समाव हादोर नाङैनो एलार्ट फोसावनाय जादों। फिथाइखौ फोमोननो थाखाय कार्बाइड बाहायनाया दा आबुङै आयेननि बेरेखा। कार्बाइड बाहायनाया फालांगिरिखौ खैफोदाव खोख्लैयो। जुदि कार्बाइड बाहायनानै हमजायो अब्ला 2006 नि फुड सिकिउरिटि एक्टनि सिङाव आयेननि राहा लानाय जागोन। थारैनो बे गिख्रंथाव रासायनारि मुवाया मानसिनि सोलेराव केन्सार बायदि फाहामनो हायै बेराम सोमजिहोनो हागौ। बेनिखायनो बे बेलायाव मोनफ्रोमबो जिल्लानि आदार रैखाथि मावख'गिरिखौ बिथोन होनाय जादों दि कार्बाइडजों फोमोननाय फिथाइफोरा नायनायाव समायना नुयो, नाथाय माखासे बाहागोफोरा गोथां जायो। गुबुन फारसेथिं बे फिथाइया आबुङै गोथाव नङा आरो बेयाव मोनसे आलादा रोखोमनि मोदोमनाय थायो। बेनिखायनो हादोरनि साफ्रोमबो सुबुंफोरा हाथाइनिफ्राय बायनाय फिथाइ सामथाइफोरखौ गथ'फोरनो जाहोनायनिफ्राय गोजानाव था।